खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। दा रायजो राजा नोंथांमोन आं बे भिडिअ सावरायगोन जोंनि एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार। दा बिथाङा दासिमबो जेलाव दङ, दासिमबो उदां अख्राङाव फैनायनि लामायाव गैथ'वा। दा बिथांनि हियारिंआबो 2025 दा बे इयारनि जोबनाय डिसेम्बर दानावसो जागोन। दा बिथांनि माखासे केसफ्रा उइथड्र जाबाय NIA-निफ्रायहाय। दा नोंथांमोन आं नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों जे जोंहा दाख्लै बावैसो जोंनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी फेरेंगा साराहाय जे मोनसे खोथा बुंदोंमोन आरोखि। दे बिथाङा बुंदों जे BTR सरकार आरो आसाम सरकारनि जे माखासे नाजानायावहाय सेन्ट्रेलनिफ्राय NIA केस जायहा NIA केस आरो CBI केसआव गोग्लैनानै दङमोन, दा बिथांमोनखौ स्टेटआव लाबोखांनायनि उनाव डिस्ट्रिक्ट वाइज ब्रेकआप खालामनानै राननानै होगोन। दा थारैनो नोंथांमोन जे जोंहा दाख्लैहाय जे नै गासै 35 जन बारग' NDP बिथांमोनाहाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय क'क्राझार कर्टसिम जे सफैबाय। दा बेवहाय दा बिथांमोना कर्टजों जुजिनांसिगोन। बे समाव दा बिथांमोना उदां जानायनि लामायाव फैसिगोन थारैनो। थेवब्लाबो आयेन बायदियै बिथांमोना कर्टजोंहाय जुजिनांगोन। दा थारैनो नोंथांमोन जे जोंहा फेरेंगा सारा मोनसे खोथा बुंबावदों जे रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेनाय, पलिटिक्स गेलेनाय। दा बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन जे नोंथांमोना बे ससेखौ नायग्रो। रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनाया दिनैनि नङा, हाग्रामायाबो सिगांनो गेलेबोदों आरो बै हाग्रामाजों थाफानानैनो अनजलि दैमारियाबो गेलेदों। अनजलि दैमारियाबो दाबो बेखौनो गेलेदों। दा बिथाङा बुंदों रन्जन दैमारिखौ लानानै हाग्रामा महिलारि आरो अनजालि दैमारि बिथाङाबो सिगांनिफ्रायनो गेलेदों आरो दासिमबो गेलेगासिनो दं। दा बे बाथ्राखौ बुंदों। दा थारैनो नोंथांमोन फेरेंगा सार बुंनाय बाथ्रायाहाय थारैनो सैथो। दा रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेनाया PPF पार्टिल' नङा, दानि सरकार UPPL BJP सरकाराबो रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेदों। दानि एलायन्स गभर्नमेन्टआ मोननैबो रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेदों। दा जों गोबां नुनो मोनो नङा होमबा, बिश्वजित दैमारि सारजों स्पिकारजोंहाय एक्स NDP बिथांमोनखौ लोगो हमहैनाय, सावरायनाय, इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स NDP फोरनि बादै सावरायनाय। दा बेफोरो जाहैबाय बोनानै लाबोनाय, फुस्लायनाय, गावसोरजों लोगो जानाय। एक्स NDP फोरा BJPआव हाबजोबनांगौ। दा बेफोरबायदि मोनसे पलिसि हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बर'फोरखौ गोबां मोजां मोजां बाथ्रा बुङो नङा होमबा, सायाव गोदै गोदै। दा सिङावहाय बिनि गोसोआ बिराद गाज्रि। गुरुजी आप जनता है ना, असम में किसका राज सालता है। आरो सैथो नङा आरोखि। जोंनि बर'फोरखौ गोबां दावगाबाय, जौगाबाय आरो बे हारिखौ हमथानानै लाखिनो हाला। दा बेफोरबायदि जाथारै राव बाहायो। ओरैनो सायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै सिङावहाय जेबो जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खामानि मावा। दा थारैनो नोंथांमोन दा हिमन्त बिश्व शर्मा साराबो जोंनि BTR-आवहाय दा दखल खालामनो नागिरगासिनो दं। जोंनि BTR-आव जुदि BJP-आ दखल खालामोबा जोंनि मेजरिटि जोंनि बर'नि ट्राइबेलफोरनि जोंनि 6 शिडिउलनि स्टेटास दा गासिबो बियो थेर बेथेर दंस' जालांगोन, गोमालांजोबगोन आरोखि नोंथांमोन। दा बेफोरबायदि पलिसि लादों बिथांमोनहाय। BTR-ত নিৰ্বাচনত আমি অকলে খেলিম। যিমানটা সিটত আমাৰ শক্তি আছে সিমান সিটত আমি খেলিম। তাত 40টা সিট, 40টাৰ কিমানটা সিটত আমাৰ শক্তি আছে আমি যোৱাবাৰো আমি তেনেকৈ খেলিছোঁ। बिथांमोननि राजनिति गेलेनाया सिगांनिफ्रायनो गेलेबोदों बिथांमोनाहाय। दा बिथांमोना राजनिति गेलेनायाव साखाफारा। बिथांमोना गासिबो सानै हयै नायबिजिरजोबखायो माब्रैहाय मा खालामनांगोन, बर'फोरखौ माहाय गादबनानै दोननो हागोन। बेनिखायनो दासिमबो सान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो, बिटार एकर्ड जाखांनायनि उनावबो उदां अख्राङाव सफैयाखै। दा फेरेंगा बुंनाय रावा जे रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेनाय, हाग्रामा महिलारियाबो गेलेदों रन्जन दैमारिखौ लानानै, अनजालि दैमारियाबो गेलेदों गावनि बिनानावाबो। आरो दा जोंनि दानि सरकार BTR सरकार आरो BJP सरकार एलायन्स गभर्नमेन्ट, दा बिथांमोना 100% रन्जन दैमारिखौ लानानै आरो गासिबो जेलाव थानाय बारग' NDP फोरखौ लानानै बिथांमोना राजनिति गेलेदों। मानो होनबा
जों डाइरेक्ट बेखौ बुंनो हायो रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेनाया सम फैबासो सफैगोन आरोखि दा थारैनो नोंथांमोन बिसायख'थिया सफैगासिनो दं रन्जन दैमारिनि फारसे दा गोबां लिडारफ्रानो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों एफा एफा दा बांलांगोन बेबो दा जों बेखौनो रोखाखौ नुनो मोनो आरोखि सिगां समाव रन्जन दैमारिनि फारसे रावबो लिडारफ्राबो जेबो बाथ्रा बुङामोन दा गबिन्द बसुमतारी साराबो सिगाङाव बुंदों जे रन्जन दैमारि सारखौ आयेननि बादैसो बख'नो हागोन थारैनो बिथाङा आयेनजों रुजुनानै बाथ्रा बुंदों दा बेथ' सैथो नंगौ दा BTR एकर्डनि दारै सान्थि सुक्तिनि दारै पिस एग्रिमेन्टनि दारै दा बिथाङा गनांगौ आरोखि बे 100% नोंथांमोन नङाबा जोंनि सान्थि सुक्ति BTR एकर्डनि जेबो मिनिं थानाय नङा बेवहाय आरो नोंथांमोन हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे BTR आवहाय UPPL आरो BPF खौसे जाब्लाबो BJP खौ जेबो गोहोम खोख्लैनो हाया फेजेननो हाया दा बे बाथ्राखौ सिगाङावनो बुंदोंमोन बावैसो सिगां बारा गोबाव जायाखै दा थारैनो नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव हमनो हाबाय नङा होमबा दा सायाव गोदै गोदै बाथ्रा राव बुंनानै जोंनि बर'फोरखौ फुस्लायगासिनो दं दा बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि हारिनि थाखाय साननो गोनां आरोखि BPF UPPL ज' जाबाबो गावसोरखौ जेबो सोमावनो हाया आरो नोंथांमोन BJPनि बारग' आफादगिरि भबेश कलिता बिथाङाबो सिगां समावनो बुंदों जे जोंहा 2025 मायथाइयाव BTR इलेक्सनावहाय जों सरकार दागोन दा जोंनि सरकार थागोन बेबायदि बाथ्रा बुंदों दा बिथाङाबो आरो नोंथांमोनजों डाइरेक्टलि बुंनो हायो दानि गोदान BJPनि आफादगिरि दिलीप सायखिया बिथां दा बिथाङाथ' सिगांनिफ्रायनो एमपिमोन दा जोंनि बर' हारिनि थाखाय जेबो मोनसे फेरलेबसेबो खामानि मावना होआखै दा जोंनि उदालगुरिनि MP जालायलायनांगौ बिथाङाबो मावनांगौ बिबान दंमोन जोंनि BTRनि थाखाय जोंनि BTRनि MP जानानै दा दिलीप सायखियाबो जोंनि BTRखौ दखल खालामनो बाथ्रा डाइरेक्ट सिदा खोथा बुंदों आरोखि আমাৰ টিম BTR গোটেই লগ লাগি আমি এখন 17জনীয়া এখন কমিটি ইতিমধ্যে আমি প্ৰস্তুত কৰিছোঁ আৰু সোনকালে আমি পঞ্চায়ত নিৰ্বাচন শেষ হোৱাৰ লগে লগেই 10 তাৰিখমানৰ ভিতৰতে বা 11 তাৰিখৰ ভিতৰত 10-12ৰ ভিতৰত আমি আমাৰ BTR মিছন BTR আমি কাম আৰম্ভ কৰিম दा जोंनि बर'फ्राहाय दा बेफोरबायदि राव बुंनायावनो बुजिनांसिगौ आरोखि दा बिसिनि सेन्टिमेन्टआ माबायदि जोंनि हारिखौ माबायदि गाज्रि नोजोरजों नायो जोंखौ डेभेलप जानायखौ लुगैया गावजों गाव एना एनि खालामनो लुगैयो BPF बा UPPL जों नांलायबाय थादों बुलायबाय थादों सोंखारिलायबाय थादों दा बेखौसो बिसोर हास्थायो आरोखि बे खामानिखौसो बिसोर मावना होयो दा बिथांमोननि पलिसि आरोखि बे BJPनि पलिसि नोंथांमोन दा आं मानि थाखाय बुंदों होनबा रन्जन दैमारिखौ लानानै बा जोंनि बारग' बे हारिनि थाखाय थैथां हाग्रायाव थांनानै 34 बोसोर सोमावसारदोंमोन हारिनि थाखाय गावनि न'खर बिमा बिफा बिसि बा बिदा फंबायखौ गारनानै दा बिथांमोना हारिनि थाखाय बर' हारिखौ दा बुहुमाव सिनायथि होनो थाखाय दा बिथांमोना सरकारजों जुजिदोंमोन हाग्रायाव थांनानै सोमावसारदोंमोन दा बिथांमोनखौ लानानै राजनिति गेलेनो आरोखि दा बिथांमोन बायदिखौ बे हारिनि थाखाय सोमावसारग्राखौ राजनिति खालामनानै मा मुलाम्फा मोनगोन नङा होमबा नोंथांमोन दा थारैनो रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेनाया गोदोबो गेलेबोदों आरो दानि एलायन्स सरकाराबो गेलेगासिनो दं मानो होनबा जों दा नुबोगासिनो दं दा नोंथांमोन आं बिदिखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै जे जोंहा रन्जन दैमारि सारजों 2008 मायथाइयाव हमजानाय जे माखासे साबा बिथांमोनाहाय उदां अख्राङाव फैनायनि लामायाव दा आरो माखासे दंबावो रन्जन दैमारि सारजोंहाय दा बिथां नैबे रन्जन दैमारि सारजों जे पुलवामायावहाय आखाइ थानाय जे बमा होनायावहाय जे आखाइ थानाय रन्जन दैमारि सारजों हमफाजानाय बे 8 जननि गेजेराव दा साबा उदां अख्राङाव गनायनि लामायाव दा नोंथांमोन दुखुनांथाव बाथ्राया बेसोना जोंहा रन्जन दैमारि सारा दासिमबो उदां अख्राङाव फैयाखै आरो बिथांनि हियारिंआबो लास्टआवसो डिसेम्बरावसो जाहैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा 35 जन जेलाव थानाय क'क्राझार कर्टआव लाबोबाय दा बिथांमोनाबो गासिबो 35 जन सोद्रोमा बिथांमोनाबो दा गनायनि लामायाव दा नोंथांमोन दुखुनांथावा नैबेसो दा रन्जन दैमारिखौ लानानै राजनिति गेलेनो नाङा आरोखि जोंनि हारिनि लिडारफ्राहाय दा जों BJPखौबो राजखान्थि गेलेनाय रन्जन दैमारिखौ लानानै 100% BTC নিৰ্বাচন আমি সেপ্টেম্বৰ মাহত অনুষ্ঠিত কৰিম
চাওক প্ৰাক্তন NDFBৰ লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি উইথড্ৰ কৰিছোঁ। কেইটামান 7-8টা কেছ চাৰ্জশ্বিট হৈ যোৱাৰ কাৰণে আমি শান্তি চুক্তি কৰাৰ আগতে চাৰ্জশ্বিট হৈ গ'ল। সেইকাৰণে সেই গোচৰকেইটাৰ ওপৰত সিদ্ধান্ত কোৰ্টে ল'ব পাৰে। बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि डायलग बिथांमोननि सेन्टिमेन्ट नायबानो हमनो हायो। दा नोंथांमोना जोंनि 35 सोद्रोमा क'क्राझार कर्टआवहाय जोंनि BTRनि जोंनि सहर क'क्राझारावहाय सौफैबाय बिथांमोनाहाय। दा नोंथांमोना मा सानो एक्स NDFB बिथांमोननि सायाव आरो रन्जन दैमारिखौ लानानै बा एक्स NDFB बिथांमोनखौ लानानै राजखान्थि गेलेनाया मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर।